गिबि गिबि आङो सोनाब क'क्राझार 29 नं बे समस्तिनिफ्राय नैथि खेबनि सासे बिजाथि महरै नैबे देग्लायनि जानाय इलेक्सनाव रायजो राजानि अननाय अनसायनायजों नांगौ रोखोमनि हेफाजाब मोननानै जे देरहासार जानो हाबाय, बेनि थाखाय आङो गोसोआव गोजोननाय मोनदों। आरो जोंनि बे समस्तियाव थानाय जेसेबां हारि माहारिनि रायजो राजाफोर दं आरो भट होग्रा आइ आफाफोर दङ, बिथांमोननिसिम आङो दिनैनि बे देरहासारनायनि बुब्लियाव थोजासे गोरबो गोसोजों साबायखर बावहरबाय। आरो दिनैनि बे देरहासारनायनि हाबाफारियाव जों बिपिएफ हान्जाजों लोगोसे जोंनिनो लोगो महाजथनि हान्जा जेरैहाय AIUDF दल आरो कंग्रेस हान्जा दङ, लोगोसे CPM CPI आरो रायजोनि दल दङ, बिथांमोनहाबो जिहेथु मोनफ्रोमबो थोरफोआव थानाय गासैबो दैदेनगिरि कर्मि रायजो राजाफ्रा, भटार रायजो राजाफ्रा जोंखौ थोजासे मदद होदों, हेफाजाब खालामदों आरो सान हर मेंनाय बानाय गैयालासे बिथांमोनहा खामानि मावनानै दिनैहाय रायजो राजाफोरनि भटखौ बुथुमनानै देरहानायनि थाखाय जोंखौ हेफाजाब खालामबाय। आं बिथांमोनखौबो कंग्रेस, UDF, CPM, CPI दलनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो स्टरनि कर्मि दैदेनगिरिफोरखौ धन्यबाद होबाय। जोंनि बिसायख'थियाव नोंथांमोनहा नुदों जे कंग्रेसनिफ्रायबो स्टेट लेभेलनि गोबां नेताफ्रा फैनानै जोंनि जानानै केम्पेइन खालामफैदों। जेरैहाय जोंहा सिद्दिक आहमेद प्राक्तन मन्त्रि बिथाङाबो फैदों, लोगोसे UDFनि आफादगिरि MP मौलाना बदरुद्दिन नाजमल साहाब बिथाङाबो फैदों। आरो नै बिथांमोनहा दा क'क्राझार जिल्ला UDFनि बिथाङा प्रेसिडेन्ट बिथाङा आनवार, आरो बिथां नैबे जाहैबाय जोंनि फकिराग्राम टाउन ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथाङा कंग्रेसनि। बिथांमोनहा सान हर जेब्लाबो आङो थाफानानै खामानि मावदों मेंनाय बानाय गैयालासे, आरो बिथांमोननि हेफाजाबावनो दिनैहाय थोजासे नांगौ रोखोमनि भटखौ जोङो मोननो हानानै आं बे 29 नं सोनाब क'क्राझार समस्तिनिफ्राय नैथि खेबनि थान्दै महरै रायजो राजानि सायख'जानाय बिजाथि हिसाबै देरहासार जानो हाबाय। बेनि थाखाय आङो दिनै बे देरहासारनायाव रायजोनिनो देरहासारनाय, जोंनि महाजथनि देरहासारनाय होननानै बुंनो सानो। सार, जे थांनाय बा नोंगौ, सरकार थायोबा सरकारजों थानानै खामानि मावनायाव साबसिन खाबु दङ, गोरलैसिन जायो आरो माखासे गांनाय उखैनाय रायजो राजानि आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय राहा लामाखौ लानो हायो। आरो सरकाराव थायाब्ला खामानि मावनायाव गोब्राब मोनसे थासारिनि मोगा मोगि जानो गोनां जायो, खाबुफोरखौ मोननायाव गोबां माखासे खहा जानो गोनां जायो। दा देग्लायनि बिथिङाव जे बिसायख'थियाव जोङो महाजथआ सरकार बानायगोन होननानै आसा खालामदोंमोन, बे आसा खालामनाया बेसेबां जाफुंगोन जाफुङा दानो आं बेखौ बुंजोबनो हानाय नङा, खारन दासिमबो रिजाल्टआ जिहेथु सम्पुर्न भाबै मोनाखै। आरो दा बिजेपिया लिडार बिथांमोनहा लिडिं खालामबाय थादोंबाबो बिजेपिया सरकारखौ बानायहैथारनो हागोन होननानैबो जोङो बेखौ प्रेडिक्ट खालामनाया दा एथ' नैबे टाइमा आं सानो जोंनि थाखाय उपजुक्त नङा। अब्लाबो जोङो आसा खालामदों जे पलिटिक्सआव गासैबो जिनिसा सम्भब, बेखायनो दाबो सम दं आरो सम खाबुखौ लानानै महाजथनि सरकार बानायनायनि थासारिया हयथ'बा फैनोबो हागौ, बेखौ जोङो नेथ'दिनि। बेनि उनाव जोङो बायसान्स महाजथआ बोरैबा खार'नाव सरकाराव फैनो हायाबाबो जोंहा जोंनि मित्र जट जे दङ, जोंनि महाजथनि हान्जाफोरनि गेजेराव जोङो सावरायलायनानै भबिसत एसेमब्लियाव जोंनि र'ला माबायदि जानांगौ बेखौ जों सावरायलायनानै थिग खालामगोन आरो खौसे खामानि मावलांनाय बे स्पिरिटजों जोङो आवगायलांगोन। आरो बेनि गेजेरावनो थानानै रायजो राजाफोरनि आंखाल, अभाब, अभिजग, समयसा बेफोर गासैबो दाबि दावाफोरखौ जोङो फैगौ 5 बोसोराव गावबागाव बियाबाव माबोरैहाय सुफुंनो हायो बिनि राहा लामाखौ लालांगोन आरो बे सेस्थाखौ खालामनाय जागोन। सरकारनि खाथियाव जोंनि अभाब अभिजगफोरखौ दृष्टिगोचर खालामनो थाखाय जेब्लाबो सेस्था खालामगोन, पदक्षेपखौ लानाय जागोन। आसाम बिधान सभानि फ्ल'रावहाय रायजो राजानि जेंना जेंगोनाफोरखौ, दाबि दावाफोरखौ, समस्तिनि जिखिनि अभाब अभिजग दं बेफोरखौ सरकारनि दृष्टिगोचर खालामनो थाखाय बलिस्थ' भाबै आवाजखौ दैखांनो थाखाय पदक्षेपखौ लानो थाखाय खामानि मावलांगोन। बेखिनि दायथ' कर्तव्य आंहा प्रतिनिधि, रायजोनि प्रतिनिधि हिसाबै आंनाव दङ आरो बेखौ आङो माब्लाबाबो लेहेम खालामनाय नङा। बे दायथ' कर्तव्यखौ निस्था सहकारै आं फालन खालामलांगोन। सारा बेरेखा दोलोनि रुजुनायाव बेसेबां बांसिन भट मोननानै देरहासार जानो? दासिमाव फ्राय खासाखासि 12,500 भट बेखौ मोननानै देरहानानै दं आरो माखासे भटखौ साननाय जायाखिसै, अब्लाबो। दा 12,500सो भटखौ जोङो मोननानै दङ आरो पस्टेल भटआ दासो सानगासिनो दङ, बे बेसेबां फैयो बेखौ ज' खालामबा हयथ' 15,000सो भटआव देरहाहैनाय जानो हासिगौ, बेखौ आं नुहुरदों। सारनि हास्थायनाय बायदि भट मोननानै देरहानाय बायदि साननानै लादों नामा सारा? साननानै नाय जे UPPL हान्जाया जाय बिजाथिखौ थिसनदों बिथां मन'रन्जन ब्रह्म, बिथाङा दिनैनि दिनावहाय सासे साधारन केन्डिडेट नङामोन। UPPL हान्जाया सरकाराव दं, BTC आव गोदानै दाजानाय सरकार, गोबां माखासे आसनि माखासे सुजुग सुबिदा खामानि बिथांमोनहा रायजोफोरनि गेजेराव दिन्थिनानै फोसावनानै बिसायख'थियाव बाहागो लादों आरो मन'रन्जन ब्रह्म बिथाङा सासे बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि गेजेराव थानाय सासे धोनि बेक्ति आरो बे हिसाबै बिथाङा सासे गोख्रों बिजाथि हिसाबैबो दिनैनि बे बिसायख'थियाव आंजों मोगा मोगि जुजिनायाव आं बिथांखौ माने मोनदों। दा प्रब्लेमा बे जाहैबाय जे मन'रन्जन ब्रह्म बिथाङा आंनिनो असे फंबाय बायदि, आं बिथांनि असे बिदा बायदि, घरुवा बा न'खरनि सोमोन्दो बिथांनि न'खरजों आंनि न'खरजों गोदोनिफ्राय दं आरो दाबो दंबाय थायो। बिसायख'थियाव दिनैहाय बिथाङा UPPL नि जानानै गेलेदों जानो हागौ, आं BPF नि जानानै गेलेदों जानो हागौ, अब्लाबो बिदा फंबायनि जे सोमोन्दो बे जेब्लाबो दंबाय थायो, दाबो थाबाय थागोन, उनावबो थागोन। आरो आंनि दुखुनि समाव बिथाङा आंखौ सहाय खालामो, बिथांनि दुखुनि समाव खैफोदनि समाव आङो सहाय खालामबोदों थांनाय 5 बोसोराव। बे सहाय सहजुगिताया अब्लाबो जोंनि गेजेराव दिनै बिसायख'थियाव उल्थां फाल्थां जानानै जोङो गेलेलायदोंब्लाबो सोमोन्दोआ जोंनि गेजेराव मानसि हिसाबै थागोन, सामाजिक हिसाबै थाबाय थागोन, बिदा फंबायनि जे सोमोन्दो बे थाबाय थागोन। दा बिसायख'थियाव दिनैहाय बिथांजों गोब्राब मोनसे जुजिलायनायाव आङो फैनो गोनां जादों, अब्लाबो दिनै देरहासार जानो हाबाय। आङो बे देरहासार जानायाव जेसेबांखि भट मोननानै देरहाया मानो थोजासे गोजोननायखौ मोनदों आरो रायजो राजाफोरखौ आं बेनि थाखाय धन्यबादखौ होगोन।